गोबां अखा हानायनि जाउनाव उत्तराखंडनि हरिद्वाराव गिख्रंथाव दैबाना। बे गिख्रंथाव दैबानायाव सुकी दैमा सेराव लाखिनानै दोननाय गोबां गारिफोरा बुखारलांजायो। हरखाबै गोबां अखा हानायनि जाउनाव गोथार थावनिनि नोगोराव न' लामाफोराव दै लोमसावजोबो, जायनि जाउनाव जायगानि सुबुंजों लोगोसे दावबायारिफोरा जेंनायाव गोग्लैयो। सुकी दैमानि दैया सरासनस्रायै राननानै थायो, जायनि थाखाय बेयाव दावबायनो थांग्रा सुबुंफोरा दैमानि रुगुङाव गारिफोरखौ लाखिनानै दोनो। नाथाय गोबां अखा हानायनि थाखाय दैमानि दैया हरखाबै लोमसावनानै लाखिनानै दोननाय गारिफोरखौ बुखारलाङो।